खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 नभेम्बर 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन, गोजोन आरो गाहाम थासारि मोननो हागोन, जेरावबो देरहासार जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ, जेरावबो सांग्रां जानो रोंगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, आयाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन, गुबुनजों अनसायजागोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन, लोगोफोरनि हेफाजाब आरो अनसायनाय मोननो हागोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन, गुबुननि अनसायनाय मोनगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआ जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ गोरलैयैनो मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव दिनै गोबां मान मोनगोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो गुबुननि अनसायनाय मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागौ, गोसोनि साननायफोरा नाथाय टेबार नांगोन, गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोआव गोजोननाय गैयै जागोन, रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन, समाजाव मान मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन, समाजाव मान मोनगोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन, गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन,
मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननोबो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। देहायाबो दिनै मोजां थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोआव जिंगा बांनो हागौ। नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। लाइमोनफोरा जोबोर आला खाला जागोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। समाजावबो मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। गुबुननि गोसोखौ बोनो नाथाय गोब्राब जागोन। लोगोफोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन। गोदान थांखि लानो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोआव नाथाय जोबोर उसुखुथु साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोजोनै थानो हानाय नङा। गोबां खामानियाव मुखुब थानानै देहाखौ दिनै मेंनाय मोनगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। गोसोनि साननाया अदेबानि जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गगा बायदिजों खस्थ' मोननांनो हागौ। गुबुननि हेफाजाब लानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन।
गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, आयाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। गोदान खामानियाव नाथाय दिनै आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंजोबनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। गोबां धोन खहा जानांनो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ नाथाय लोरबां जानो हागौ। सोरजोंबा बाखनाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा देबोर नांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।